खुलुमबाय News24 Bodoland रादाबनिफ्राय नायगिरि नोंथांमोनखौ बरायनानै 2020 गोदान बोसोरनि गाहाम हामलायथि बावहरना दिनैनि ब्रेकिं निउजआव आं करिना बर'। दिनैनि रुंसारि अलंबार बुदावला दैमारिनि सारादुखौ उदालगुरि जिल्लानि सिङाव बालिसिट्टा गामियाव खुंफुंबाय। आसामनि गासै जिल्लानिफ्राय रुंसारि बुदावला दैमारिनि सारादु खुंनायाव बाहागो लाफैना बिथांनि थाखाय मुसुखायाव बिबार बावफैयो लोगोसे बाथौ धोरोमनि नेमखान्थिजों आरज खालामना बिथांनि बारग'नाय जिउनि आलो गोजोननि हास्थायना आरज खालामो। निख्रुइ आरोबाव गोख्रोंसिनै बिथांमोनहा फोसावनाय फोसाबनाय फेहेरनाय खामानिखौ मावगासिनो दङ आरो बे जेसेबांखि खामानि मावनायनि गेजेरजों जोङो आवगायलांनो हाया मानो बे समाव जोङो रायजो राजायाथ' जेब्लानिफ्राय माने बिथाङा माबा जाना दंमोन स्ट्रक जाना दंमोन बे समनिफ्रायनो रायजो राजाया आंखौ रां रुफानिफ्राय गासै माने बिथिंनिफ्राय सब माने हेफाजाब होगासिनो दङमोन दिनैसिमबो जोबजासिम दिनै बे गासै समावबो रायजो राजाया गासैबो माने आंजों समान बाहागो दुखु लाफैदों बेनि थाखाय आं जोंनि बे बाथौ गौथुमनि गासै माने रायजो राजाखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय हाजासे साबायखर बावहरबाय आरो गासैखौबो आं माने जेब्लाबो थांना थासान्दियाव बावनो हानाय नङा आं बेखौनो बुंबाय। बिथांनि जितु थांना थानाय समाव बिथाङा जेब्ला धोरोमनि बागै ओंखारलाङामोन बे समाव नोंथाङा बिथांखौ थांनाङा होननानै बुंफेरदोंमोन नामा? आंथ' थांनाङा होनना बुंफेरा आरो थांनाङा होनना बुंबाबोथ' माबाखायामोन जेनेबा समाजनि हाबा मावनो मोजां मोनग्राखामोन ना बे न'खरनि बांसिन माबाखौनो मोनखायामोन। दा बिथांनि जा खामानि मावबाय धोरोमनि बेलायाव गासै बर' रायजो राजायानो गोजोननाय दङ। नोंथाङा गोजोननाय दङ ना गैयामोन? आंबो गोजोननाय दङ बेखायनो जेनेबा आंनियाव आंहा जेबो मोनाबाबो जेबो नङा बिदि सानोमोन आरो बेनिफ्राय आं जेबो मोनाबाबो जेबो नङा रायजो राजानि जुदि माबा मोनसे जुदि बे मोजां मावनो हाबायब्ला बेनो आंनि थाखाय बहुद माने गोजोननाय होनना सानोमोन आरो दा बिथाङा जेरैबायदि जाथिनि थाखाय धोरोमनि थाखाय बिथाङा गमामायैनो गोबां गोहोम होना गालांदों बे समाव नोंथाङा गोजोननाय दङ ना? आं गोजोननाय दङ गोजोननाय दङ होमबाबो मोनसे खोथानि थाखाय एसे आफसोस जायो आरो जेनेबा फुराहे मावलांनो हानायमोनब्ला बा एसे आरो बांद्राय 5 बोसोरसो थांनानै थानानै मावनो हानायमोनब्ला बांसिन मोजां जागौमोन होननानै। थेंक इउ। रुंसारि अलंबार बुदावला दैमारिनि दिनैनि हाबाफारियाव News24 बड'लेण्डआ गेदेमा सानैसोजों मोगा-मोगि जानायखौ दिन्थिनो लाबाय। News24 बड'लेण्डनिफ्राय सारखौ खुलुमनाय बावबाय। दायो नोंथाङा नैबे समावहाय अलंबार बुदावला दैमारिनि रुंसारि जानायनि जा सारादु खुंनाय सम बेयाव नोंथांखौ लोगो मोननानै फंनैसो बिथांनि सोमोन्दै बुंनो थाखाय आं नोंथांखौ खावलायबाय। आं बिथां बुदावला दैमारिखौ उन्दै समनिफ्राय आं लोगो मोनाखै मानोना जोनोमनि बादिब्ला आङो कामरुप जिल्लानि दा आथिखाल बाक्सा आं 1991आव बेवहाय हस्पिटालाव टंला हस्पिटालाव ट्रेन्सफार जाना फैदोंमोन बे समनिफ्राय आं लोगो मोनो बिथांजों आं बारा लोगो जानो मोनाखैबाबो उनफारसे खिन्थु आं बिथांजों खामानि मावफानो मोनदों। दा बिथाङा धोरोमनि फारसे माने जिबायदि फोसावबा जिबायदि माने खान्थि खालामब्ला दावगालांनो हागौमोन बेबायदि खान्थिखौ हरखाब बिथां गोसोखांनो हायोमोन आरो बिथांनियाव मोनसे हट खाहक सेल्फ कनफिडेन्स बा गावनि धोरोमखौ फोसावनो थांनायाव सोरखौबा रायलायसो खालामनाय आं सानसे बेलासो खिन्थु आं खोनायाखै। बेनिफ्राय एबार मा खालामबाय जे बाथौ धोरोमखौ जुदि फोसावनो गोनांब्ला होमब्ला जेब्ला माने दौरि दौसि थारमाने जायनि सायाव साधारन मानसिया डाइरेक्ट कन्टाक्टआव फैयो बिसोरखौ जों ट्रेनिं होना लाग्रोगोन बे आइडिया बिथांनि आरो बिथांनि बे आइडिया हिसाबै जों बिजनेस खुंनो लाहार फाहार खालामनानै बिथाङा रुंसारि जादों आरो बिजाब माथो ओरैनो बारा बिदि लिरनाय हुदा गैया खिन्थु खामानि मावनाय बा बिनि जिथु पलिसि आरोखि माने माइक्र' पलिसि बेफोरो बिथाङा गाहाममोन आरो सोरनिबा धोरोमनि एगेन्स्टआव सोर मालाबा रायोबा बुङोबा बिथाङा मालायखौ रायना लाब गैयालै गावनिखौ मोजां खालामबानो जाबायसो होनना बुङोमोन। गतिके बिथाङा खिन्थु सासे मावथि आरो बादोल नङामोन आरो मानसिया अभिमान गैयामोन अहंकार गैयामोन आरो माने गोरोबोमोन आरोखि
दा आरो बिथाङा जितानो लोङो जितानो थाङो अथ'स' आबादबो मावो गतिके बिथाङाथ' साख्रि गैया न'खरफोरखौथ' बिथाङा संबाय गतिके बे आबादबो मावो बिनि गेजेराव बिथाङा गिदिङो ओरैबायसा जों बुहुत मानसि मोनदों जे आंहा आबाद मावनो आं थांनो सोलाबा आंहा साख्रिबो गैया न'नि अबस्थायाबो हामा ओरैबायदि अनेक खोथा बुङो बिथाङा खिन्थु सानसे बेलासे बे धोरोमनि आफादनि खामानियावनो जाथों बा रायजो राजानि खामानियावनो जाथों आबसुनि खामानियावनो जाथों बर' साहित्य सभानि खामानियावनो जाथों बा बैसागु खुंनाय बेलायावनो जाथों बिथाङा बेफोरबायदि खुनुदिन बुङामोन दा बेनिखायनो बेफोरबायदि मावथि सासे माने अबथिरा गोमानाया केबल बाथौ धोरोमनि खहा नङा जोंनि बर' हारिनि सासे गोगोम मावथि गोमाबाय होननानै आं दुखु फोरमायो आरो थेंक इउ आच्चा दिनैनि बे अलंबार बुदला दैमारिनि जा रुंसारि जानायनि जा सारादु खुंनाय हाबाफारि बे सारादु खुंनाय हाबाफारियाव आंनि निउस 24 बड'लेण्डनिफ्राय नोंथांखौ बरायबाय दायो नोंथांमोननि जा बे सारादु खुंनायनि हाबाफारियाव नोंथाङा बे जानायनि सासे दैदेनगिरि हिसाबै बा बे जामुंसालिनि दैदेनगिरि हिसाबै एबा नोंथाङा फुडिं इनचार्ज हिसाबै दा बेयावहाय बेसेबां मानसि बेसेबां जाग्रानि थाखाय नोंथांमोना आयोजन खालामदों दाथ' जोंनि बे जोङो डिस्ट्रिक्ट लेभेलनिफ्राय बा सेन्ट्रेल लेभेलनिफ्राय बिबुंथि बा जों बिथोन मोननानै जोङो बाजेटखौ जोङो 20,000नि खालामदोंमोन 20,000 मानसिनि आरो ना 20,000नि खालामदोंमोन दा 20,000 खालामनायनि गेजेराव जोंहा दाखालि थांनाय 27 डिसेम्बराव एसे बन्धनिबो माबा मोनसे डिक्लेयार मोननानै जोङो आखौ सावरायबोबनानै जोङो 20,000निफ्राय एसे खमायनाय जाबाय आरो दा खमायदोंब्लाबो दायो आङो बेयाव 10निफ्राय 12,000नि गेजेरनि जानायखौ आं खालामनाय जाबाय आरो बेयाव ओमफ्राय बेयो जानायखौ खैथानिफ्राय खैथासिम खालामगोन बे जानायखौ आङो 10:30निफ्राय होनो गोनांमोन बा बेयाव जाहा एसे माबा माल माथानि एसे जुगाराव एसे लेट फैनायलाय टेन्ट हाउसनि बेयाव आं 11टानिफ्राय होनो गोनां जाबाय दा बे 11टानिफ्राय जोङो मोनब्रै डाइनिंआव जोङो बेयाव 200 करि हाबनायहै लानानै जोङो मोनसेयाव खनबा करि जाहोनायनि मोनसे थांखि लादों बे खनबा करि जाहोखांनायनि उनाव जुदि जोंनि जाग्राफ्रा जुदि आरो थाबावब्ला जों बेखौ बेलेग बेबस्था लाबावगोन बेवहायनो उननि बेलायाव जोङो जानायखौ खैथासिम खालामगोन बेखौ बुंथ'नो हानाय नंलिया आरो ओमफ्राय दायो बेवहाय दिनैनि जिथु आर'ज सारद खुंदों बेयाव गुबुन गुबुन डिस्ट्रिक्टनिफ्राय बेयाव बाहागो लादों नङा होमबा ओमफ्राय मोनबेसे डिस्ट्रिक्ट दासिम बाहागो लादों दा बेखौ आंनि बे डाइनिंथिं थानानै दा मोनबेसे डिस्ट्रिक्ट फैखौ बेखौ दासिम हथिथै बुंनो हाथ'वाखै दा फैनो गोनाङाथ' जोंनिया 27टा डिस्ट्रिक्टनिफ्राय फैनायनि खोथामोन आरो गुबुन हादरनिफ्राय गुबुन हादरनिफ्राय जोंहा फैनायनि खोथामोन दा आं डाइनिंथिं थारमाने आंनि बे डाइनिंनि बिथिं इनचार्जनि खेथ्रआव आं आरो गुबुन मोनसे आलासिनि थाखाय बा जोंनि बाथौआरिनि अनगायै फैनाय मानसिफोरनि थाखाय आं डाइनिं मोनसे एक्सट्रा खालामबावदों जोंनि बे थानसालि खाथियाव दा बेयावहाय बिथांमोनखौ जों जाहोनाय जादों आच्चा नैबे समाव नोंथाङा फुडिं इनचार्ज हिसाबै जोंनि गेजेरनिफ्राय बा नोंथांमोननि बाथौआरिनि गेजेरनिफ्राय सासे अलंबार बुदाला दैमारि सासे बाथौआरिनि सिबिसुला सासे दैदेनगिरि आरो सासे रिसार्च पार्सन बिथाङा बे हिसाबै बिथांनि जिउ गोमानायाव दिनै आरज सारद खुंनायनि गेजेरजों बिथांनिसिम मा होननानै नोंथाङा दुखु फोरमायगोन दा बिथांनि रुंसारि जानायाव दा आं गामिनिनो जाबाय आं बिथांनिनो क्लास फ्रेन्डमोन अब्लाबो आं बिथांनि मावगोमाखौ बुंनानै बुंस'नो हाया सुंद' समावनो बिथांनि मावगोमाखौ जुदि बुंनानै फोजोबोब्ला आंहा गोरोन्थि जागोन आं बेखौल' बुंनो नागिरदों जोंनि हरिसिङा आनसलिकनि अनगायैबो जोंनि आनसलिकआवथ' जोंहा बिथां गैयियाव जोंहा जोंनि सहायनि आगसि बा आगदा आखायानो जोंहा गोमाबाय होननानै जों सानो आरो बिथांनि रायजो सिबिनाय बा बिथांनि गुनखौ लानानै जोंनि बालिस्ता गामिया दा अनेक दुखु फोरमायनो बुंबाबो बुंस'नो हाया दा बिथां गैयियाव जोंहा बेसेबां लस जाखो जों बेखौ हिसाब होनो हानायनि एसे गोरबोआवनो जों सानखांनो हाया आरो लसआ बहुत लस गमामायैनो बिथाङा जोंनि गेजेरनिफ्राय गोमालांनायाव जोंनि बर' हारिनि खहा जादों होननानै सानो नङा होमबा गोजोन्थों दिनै अलंबार बुदाला दैमारिया रुंसारि जाबाय रुंसारि जानाय समाव दिनै जितु सारादु खुंनाय सम
बेयाव नोंथांखौ लोगो मोननानै गोजोनबाय दायो जियानो जादोंला बिथांनि जा रुंसारि जाबाय बेवहाय खहा आरो थानायमोनबा मुलाम्फा माबायदि जागौमोन नोंथाङा एसे दा बुदावला दैमारिया जोबोद मोदोम गुदुं मानसिमोन बाथौनि खामानियाव नांथाबग्रा मानसिमोन बियो सार्थ गैयिबासे निस्वार्थ भाबै खामानि मावदोंमोन गुबुनफोरा मायबा मोनसे लुबैयो माने दैदेनगिरि जानायनि उनाव माब्लाबा राजखान्थियाव थांनो लुबैयो सोरबा रांखावरि मोननो लुबैयो किन्तु बुदावला दैमारिया बेबादि लुबैनाय मानसि नङामोन राजखान्थियावबो थांनो नाजायाखैमोन आरो ओमफ्राय थाखा फैसाबो लुबैयाखैमोन गावनि रांखावरि खहा खालामनानैबो खरस खालामनानै बे बाथौनि खामानियाव गुबुन गुबुन जायगायाव बेरायथिंहैदोंमोन आरो बेबादि निस्वार्थ मानसि जों दा मोननो गैला सिगांनि माबाफोरा माने नेहाथारिफोरा खामानि मावनायनि उनावसो बाथौनि खामानि मावोमोन माने गासैबो पार्ट टाइमसो मावोमोन किन्तु बुदावला दैमारिया होल टाइम बाथौनि खामानिखौनो मावोमोन आरो बेनि जि नाजानाय बेनि नाजानायनि थाखायनो बुदावलानि नाजानायनि थाखायनो बाथौ धोरोमनि खामानिया एसे दावगानो लादोंमोन दा प्रेसिडेन्टआबो आंनि सिगाङाव बुंदों जे बहुद खहा जाबाय जोबोद खहा जाबाय बिनि दिनाव बाथौनि खामानिया जोबोद दावगानो नाजादोंमोन दा बे अबथिरा गोमालांनायनि उनाव जोंनि जि खामानि बे खामानिया एसे थाद'सिगोन ओरै होननानै सेक्रेटारि माबाया प्रेसिडेन्टआ आंनि सिगाङाव बुंदोंमोन दा बेखिनि समावहाय जा आफादगिरिया बुंनायनि खोथा थाद'सिगोन होननानै जिथु बुंबाय बेयावहाय गासै रायजो राजाफोरखौ नोंथाङा मा होननानै बुंगोन रायजो राजाफोरा माने जेबो आथास जानाङा मानोना बे जाबाय बोराइ बाथौनि खामानि मैया मानसिया सानसे समाव थांखानांगोन आं थैबाबो माने बे बुहुमा थागोन दंफां लाइफाङा थागोन सान ओंखारगोन अखाफोर ओंखारगोन हाथरखि हालाया ओंखारबाय थागोन गतिके जेबो माबा जाया बिथांनि उनाव गोदान मानसि ओंखारगोन आरो बे गोदान मानसिया बिथांनि जा आरहि बिथांनि एग्जाम्पलखौ लानानै माने खामानि मावनो गोहो मोनगोन आरो बेखौनो आङो लुबैयो जे बे दा जाय गोदान फैगोन बा दा जाय मावबाय दङ बिथांनि जायगायाव बिथांमोना जाहाथे गोहो लानानै बिथांनि जि गोहो बिथांनि जि साहसि मानसिमोन बिथाङा आरो बिथाङा आइडिया दङमोन खामानि मावनायनि आइडिया दङमोन पलिसि मेक खालामनो हायोमोन मोजांमोन पलिसि मेकिंआव थिग बेबादिनो दानि जि मावथिफोर बे मावथिफोरा बिथांनि जि एग्जाम्पल बिथांनि जि आरहि बिखौ लानानै मोदोम गुदुं जानानै खामानि मावनो थांनो नांगोन आरो बिथांनि जा न'खर दुखुथिया न'खर बे दुखुथिया न'खरखौ नोंथाङा बिथांनि जिउ गोमानायाव मा होननानै बिथांमोननो मा दुखु फोरमायगोन बे जाबाय मा बिथांमोनाथ' जोबोद दुखु मोनदों बिनि उनावबो जोंनि जि बाथौआरिफोर बाथौ समाज जोबोद दुखु मोनदों मानोना बिथाङा न'आव जेसेबां खामानि मावदोंमोन बे खामानिखौ नागारनानैबाबो बिथाङा माने बाथौनि खामानियाव बारसोमदोंमोन दा बे बिथांनि जिथु गोमानायनि उनावबो जोङो हाथास जानायनि नाङा मानोना हाथास जायोब्ला लस अफ एन्थुसियाजम इज लाइक ए प्रिमाचार डेथ माने जे उद्यम गोमाब्ला थारमाने अबथिरा थैनाय बायदि जायो गतिके जोङो उद्यमखौ खोमानो नाङा जोंनि जि थुलुंगाखांनाय बिथाङा जि थुलुंगाखांनाय होदोंमोन जोंखौ बे थुलुंगाखांनायजोंनो थुलुंगा मोननानै जोङो बिथांनि बायदि खामानि मावनो नाजानांगोन बयबो